रिपर्टार नोंथांमोन खुलुमबाय दिनै जोङो नैबे खौरां बिजोंनि गेजेराव फैनो गोनां जानायनि मेन कारना जाहैबाय मैया मोनसे असमिया मोनसे चेनेलाव प्रतिबिम्ब नामा बे माबायावहाय जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटिनि सायावहाय मोनसे भुवा मिसा मोनसे रादाब फोसावदों आरो बेखौनो जों एसे क्लियार खालामनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ खावलायना लाबोनाय जादों कारन थांनाय 31 तारिखआव जों रानीपुखुरी VCDCआव बिथांमोननि ईद माने फोरबोआवहाय जोंखौ खावलायनायलाय आं गाव लोगोसे जोंनि जिल्लानि गोबां दैदेनगिरिफोर जों बेखिनिया जों बे निमन्त्रणखौ रैखा खालामनो थाखाय बिथां कामालुद्दिननि न'आव जों नुजाहैदोंमोन आरो बेवहाय गोबां आलासि दङमोन आरो बे आलासिफोरजों लोगोसे एखेलगे जों बाथ्रा रायलायदोंमोन आरो बेवहाय कुनु राजनितिनि खोथा जों रायलायनाय जायाखैमोन जोङो जास्ट माने न'खरा जोंखौ आलासि हिसाबै लिंहरनाय हिसाबै आलासि हिसाबै जों बाहागो लानाय जादोंमोन आरो बेनिनो सोरबा सासे जोंनि बे ज' जानायखौ मोनसे सावगारि खेबखांनानै बेखौनो थांनाय 2 तारिखआव दाजानाय बिटार ओनसोलनि मोनसे पलिटिकल पार्टी अल्टारनेटिव पार्टी अफ बर'लेण्ड होननाय मोनसे पार्टी दादों आरो बे पार्टीयावहाय प्रमद बर'नि मावनाय दांनायखौ गाज्रि मोननानै UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरा बे पार्टीयावहा आवगायलांदों होननानै बिथांमोना फोसावदों आरो बेवहाय जों बिराद दुखु मोनदों जे जोंनि बे एथ' भित्तिहीन नंखाय मोनसे माबादों लानानै जोंनि UPPLखौ मोनसे गाज्रि मोनसे फोसावनायनि थाखाय कारन जों बेहाय कुनु राजनितिक उद्देश्य लानानै थाङाखै धर्मीय मोनसे उत्सव हिसाबै उत्सवआव बाहागो लाहैदोंमोन आरो बेखौनो दिनै बे गोदान पार्टीयाव जोंखौ जयेन जादों होननानै नाम सहकारे आं आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी आंजों लोगोसे जोंनि ट्रेजारार दङ रबिन्द्र बाग्लारी आरो जोंहा सेन्ट्रेल CWC मेम्बार जुसि खाख्लारी जों बेबायदि जों 6-7 जनसो मानसिनि नामखौ होनानै जोंखौ गोदान आफादाव जयेन जाबाय होननानै बुंदों आरो बे बुंनायखौ जों माने गरियना होदों मुगैदों आरो बे माने जि नंखाय राव फोसावनानै जोंनि मोनसे मान सन्मान मर्यादाखौ हानि खालामदों आरो बेनि थाखायनो जोङो जोबोद दुखु मोननानै जों बिथांमोननि सायाव जाय फोसावग्रा प्रतिबिम्ब लाइभ नामा चेनेल बेनि सायाव जोङो दिनै आयेननि दहाय लानो नागिरदों आरो जों बिसार बिगोन जे मानो इसेबां नंखाय राव बुंनानै जोंखौ माने बेबायदि जोंनि मान सन्मानखौ हानि खालामदों बेनि सायाव जोङो आयेननि खाथियावहाय दहाय लादों आरो आयेना जोंनो खुब बिसार मोनसे होनांगौ आं जे बेखौ खावलायदों लोगोसे जाय पार्टीनि नाम बुंनानै जोंखौ बेहाय माबादों बुंदों बेयो जोंनि थाखाय जों माने आं बेक्तिगत भाबै आं बिराद मोनसे दुखु मोनदों कारन जोङो प्रमद बर'नि सायाव जोंहा बिराद मोनसे फोथायनाय दङ आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPLआव थानानै जों दिनै जोंनि बे बिटार ओनसोलनि रायजो राजानि राजनितिक भाबै मोजां मोनसे जास्टिसखौ जों होनो हादों होननानै जों सानना लादों आरो बेनिखायनो जोंहा बिनि प्रति सन्मान दङ श्रद्धा दङ आरो बेखौनो बिथांमोना जि मोनसे गोदान पार्टीजोंहा लोब्बा दङ होननानै बुंदों जोङो बरायदों जाय पार्टीनि नामखौ बुंदों डक्टर अनजलि दैमारी बायदेवनि दैदेननायाव जि मोनसे गोदान आफाद जादों पलिटिकल पार्टी कारन डेम'क्रेसि हादोरावहाय गोबां पलिटिकल पार्टी थानो हायो दिनै बर' पलिटिक्सआ सिंगल बर' पलिटिक्सजों सोलिया कारन जोंबो मोनसे राजनितिक भाबै जिखिनि मोनसे फिसा मोनसे बेबस्था मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद गिदिर आरो बेखौ राजनितिक भाबै मोजाङै दैदेनलांनाया जोंनि साफ्रोमनिबो दायित्व आरो बे हिसाबै डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे ओनसोल हिसाबै बे ओनसोलाव पार्टी मोनसे बारा जानायाव माने बुंनांगौ राहाबो खोथा गैया कारन बेयो डेम'क्रेटिक राइट आरो बेनिफ्राय जों आसा खालामदों जोंनि गेजेराव डेम'क्रेटिक भाबै जोंनि समाज दैदेननायाव गोबां मोजां खामानि जागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ नाथाय दुखुआ नैबेहायसो आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै आंखौ बे गोदान पार्टीयावहा जयेन जादों होननानै बुंनायखौ आङो गावखौनो बिराद दुखु मोनदों कारन आं सानदों बिथां अनजलि दैमारीनि दैदेननाय बे आफादखौ बुङालासिनो बबेबा मोनसे पलिटिकल पार्टीखौ बुंबा आं एसे गनायगौमोन मानो होननानै
आंहा अनजुलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया खारन अनजुलि दैमारिया सासे फैलार लिडार बर' हारिनि थाखाय खारन बिथांनि मावलांनाय जिखिनि खामानि जों नुबोदों बिथांनि बे मावलांनायाव जोङो कुनु दिना देरहानाय नुफेराखै आरो बेनिखायनो बेबादि फैला दैदेनगिरिजों कम्पेयार खालामनानै जोंखौ बे आफादाव बे पार्टियाव हाबदों होनना बुंनायावसो आं बांसिन दुखु मोनदों खारन आंहा जों सानो अनजुलि दैमारि बिथाङा जि मोनसे पार्टि दादों डेम'क्रेटिक राइटखौ लाना दादों नाथाय बेसेबां साक्सेस जागोन जोंहा सन्देह दङ आरो बिजोंहाय जोंनि ओनसोलाव राजनितिक मोजां बिसार होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय गैया बेनिखायनो बे गोदान पार्टियावहा आंखौबो जइन जादों होनना बुंनायखौ आङो माब्लाबाबो गनायनो हाया आरो आङो जाय बुंग्रा बिथांखौ आं धिक्कार होदों आरो आयेनगत भाबै बिथांनि सायाव बिसार खालामनो थाखाय आङो आयेनखौ खावलायदों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।